जाय बाथ्राखौ बर' हारिया गोबाव समनिफ्रायनो खोनासंनो नेनानै दंमोन, जाय खौसेथिनि बाथ्राखौ बर' हारिया अराय सम लुबैदोंमोन, बे बाथ्राखौ बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा थोंजों बुंनानै होबाय आरो बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां गोजोननि खौरां आरो बाथ्रा बुंनांगोन जों। मानोना जोंनि हारियाव खौसेथिनि गोनांथि, राजखान्थि बिथिङानो जा एबा समाजारि बिथिङानो जाया मानो, जोंनि बर' हारिनि खौसेथिनि गोनांथि। दिनै बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा बुङोदि आबसु नङाब्ला बर' हारिखौ रावबो दैदेनलांनो हाया आरो दिनैनि आबसुनि हांख्रायनायाव जों खौसे जानायखौ सिगाङाव माब्लाबाबो नुफेराखैमोन एबा दिनै जों जाबायदि खौसेथि जादों बेबायदि खौसेथिखौ बर' हारिनि गेजेराव नुफेराखैमोन होनना बुंथिदों आरो बियो जोंनि बर' हारिनि थाखाय बाख्नाय जाथाव बाथ्रा होनना बुंनांगौ होनना बिथाङा फोरमायदों आरो रोखा बुंथिदों दि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा आबसुनि बे हांख्रायनायाव बिपिएफनि माखासे मानि मेलेमजिबि बिथांमोनखौ हारिनि अलखद समाव बाहागो लानानै खौसे जानानै खामानि मावनो थांखि लाहैनांगौ होनना बिथोन होदों होननानै फोरमायो बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा। दिनैनि समाव हारिनि अलखदनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा आबसु, बिपिएफ, इउपिपिएल आरो गोबां आफादफोरजों खौसे जानायाव बाहागो लानानै बर' हारिनि अलखदखौ बुजिनानै बाथ्रा बुंनाया जोंनि बर' हारियाव मोनसे गोजोन आरो खौसेथिनि बार बारबाय होनना बुंनांगोन। नंगौ, बे समाव मोनसे बाख्नायजाथाव बाथ्रा, मोनसे समनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी आरो बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि हितेश बसुमतारी बिथाङा दिनै आबसु नङाब्ला बर' हारिखौ दैदेननाय रावबो गैया होननानै बिथाङा बाख्नायजाथाव बाथ्रा बुंदों। लोगोसे दिनैनि बायदि एबा दिनै आबसुनि हांख्रायनायाव जाबायदि खौसेथि नुनो मोन्दों बेबायदि खौसेथिखौ सिगां मालाब्लाबो नुनो मोनाखै होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों। नंगौ, दानिया बिदिबा फैदो बिपिएफनि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांनि खौरांनि हेफाजाबनि मददजों जों आबुङै मिथिना लानि। जितु इलेक्शन कमिशननि जितु ड्राफ्ट रिलिज रिडिलिमिटेशननि बिनि सायाव आबसुआ बर'नि गासै गौथुमफोर बेखौ लिंदोंमोन। बेजों लोगोसे पलिटिकेल नन पलिटिकेल आरो जों बिपिएफ हिसाबै दिनै बेवहाय हाग्रामानि जानानै रिप्रेजेन्ट खालामफैदों। खारन जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि गासै कमिटियानो माने दिल्लीयाव दिनै इलेक्शन कमिशननो दिनै मेम'रेन्डाम गथायगोन। गतिके पार्टिनि जानानै आफादगिरिया जोंखौ बे सावरायनायाव दैथायहरदों आरो एबसुआ जेला एबसुनि खावलायनायखौ मोनदों बे लोगो लोगोनो पार्टिया बेखौ गुरुत्त' हखारै लादों आरो बेखौ दिनै आरो आबसुनि सावरायनायाव जिखिनि आफादफोरा बेवहाय बाहागो लाबाय, बुंनो थांबा बियो जोबोद बाख्नायथाव। खारन दिनै बियो मोनसे उदाहरन आंनि लाइफआव नुबोआखै जे बर'नि संगठनफोरखौ मालाबाबो खौसे जानाय बेफोरबायदि नुबोफेराखै। गतिके आङो गिबियावनो प्रथमाव आङो बिपिएफनि बा हाग्रामा महिलारिनि जानानै आङो बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद जासिदों आरो आसा खालामदों जों निस्सय एबसुनि नेतृत्वआव आरो दिनैनि जितु संकट अबस्था बेयाव खौसे जागोन। खारन राजनितिनि सायाव बारनानै जों बेखौ सिन्था खालामनांगोन। खोथाया जाहैबाय जोंनि सांबिधानिक सुरक्षा आरो जोंनि जितु सांबिधानिक अधिकार बेजों बियो लोब्बा दं। जेराव जोंखौ दिल्लीयाव बा दिसपुराव रिप्रेजेन्ट खालामनांगौ बा बर' जाथि हिसाबै बा ट्राइबेलफोरखौ जितु बे ओनसोलाव रिप्रेजेन्ट खालामनांगौ, निस्सय जों बेखौ गारनानै बे डिलिमिटेसननिफ्राय जों एरायनानै थानो हाया। गतिके बयबो सिरियास, बयबो आफादफ्रा सिरियास। बेवहाय जोङो जितु पार्टिनि दिनै हयथ' आबसुआ खावलायदों बेखौ जे पलिटिकेल पार्टि नन पलिटिकेल पार्टि थानो हागौ आरो दलनि गेजेराव निस्सय जोंनि गेजेराव बाद बिबादा थानो हागौ। किन्तु कमन इस्यु, कमन इन्टारेस्टआव जों बयबो बुंनांगोन आरो जों बेवहाय एकमत बिपिएफ हिसाबै। आरो जोंनि आफादगिरिया बेखौनो थिनहरदों जे बिटिसि ओनसोलखौ लानानै बे मोननै लकसभा आरो बिधान सभा सेगमेन्टआ दाजानांगौ आरो बेवहाय सांबिधानिक
भाबै जितु जोंनो अधिकार होनाय दं आरो बिनि अनगायै जितु बिटिसि सुक्तिनि दफा बेबायदिनो बियो दाजानांगौ खारन बियो जितु सिक्स सिडिउलनि मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे इलेक्सन कमिसना बेखौ दायो जोंनि दाबिया जाहैबाय बियो आरो एबसुनि नेतृत्वआवनो जाहाथे गासैबो आफादफोरखौ लानानै मोनसे कअर्डिनेशन कमिटि दायो खारन एबसु नङाबा रावबो जातिखौ खौसे दैदेनलांनो हानाय नङा आरो बे बयबो मिथिगौ बयबो बर' रायजोआ मिथिगौ गतिके रावहाबो जातिनि प्रति बयहाबो अननाय दं बयबो सिरियास दिनैनि दिनाव सोरबा खम बारा अनो मोजां मोनो बिदि नङा बयनावबो जातिनि थै दं जातिनि थाखायनो बयबो नांदों आरो दिनै बयबो बे दिनैनि सावरायमेलाव बाहागो लादों गतिके जों आसा खालामगोन जे एबसुआ बेखौ शक्तिशालि भाबै माने रल खालामगोन रल प्ले खालामगोन आरो बिथांमोननि दैदेननायाव जोंनि आसाया निस्सय जाफुंजोबा जानो हागौ खिन्थु आसाम गभर्नमेन्टखौ आरोबाव मोनसे दाबि दंबावो जोंहा एबसुनि सायाव जे आसाम गभर्नमेन्ट बर्तमाननि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मेमरेन्डाम गथायनांगौ आरो लोगोसे चिफ इलेक्शन कमिसन माने भारतनि बिथांमोननो जयेन्टलि माने मेमरेन्डाम गथायनांगौ लोगोसेनो आसामनि इलेक्शन कमिसन बेवहाय गथायनांगौ बेखिनिखौ जोंनिफ्राय उत्थापन खालामनाय जादों आरो दिनै बेवहाय आल'सनानि गेजेरजों मोनसे कनभेनर जिहेतु सायख'नाय जादों आबसुनि नेहाथारिनि दारैनो गासैबो आफादफोरजों सम्पर्कखौ लाखिगोन निस्सय बाख्नायथाव जोङो हयथ' सम मोनबावगोन 11आ लास्ट डेट अबजेक्सन एन्ड क्लेमनि जितु दिना 11आ लास्ट गतिके 19-20 तारिखआव भारतनि निर्बाचन आयगनि माखासे मानसिफ्रा फैगोन हियारिं लानो थाखाय निस्सय जों बे समाव बे समसिमहालागै सरकारखौ बा इलेक्शन कमिसनखौ जोंनि जितु खुद्रिनाय जोंनि जितु दाबि बेखौ जोङो लाखिनांलांगोन बेनि थाखायनो जों बेवहाय दिनै उत्थापन खालामदों नाथाय बेखौ एबसुआ बे समसिम जरदार भाबै बे दाबिखौ उत्थापन खालामलाङो जों बेखिनिखौनो आसा खालामदों निस्सय हाग्रामानि थिनहरनायावनो जों दिनै बाहाय बाहागो लादों आरो एबसुनि जितु दिनैनि जितु सिद्धान्त आरो बियो ग्रहण जग्य जादों आरो बेखौ एबसुआ माने नेतृत्व लानांगौ दाबिया बेबो मोनसे दङ बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे जिहेतु लकेल गभर्नमेन्ट जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेखौ बिरोधि आरो रुलिं मोननैबो ज' जानानै मोनसे जाहाथे काउन्सिलनिफ्राय केबिनेट आरो माने एसेम्ब्लि मोनसे डिसिसन जाहाथे आसाम गभर्नमेन्टनो इलेक्सन कमिसननो बिथांमोनाबो राजनैतिक भाबै आरो बिनि जितु सासक हिसाबै बिथांमोनाबो होनांगौ बे जोंनि दाबि दं बाट करो जों बेखौ मोनस्लाबनाय नंला बिनि आगोलनो दिनै जों एबसुआ बिथांमोना रायलायगोन हयथ' हाग्रामा महिलारि जोंनि आफादगिरिजों बर्तमाननि मानगोनां सि प्रमद बर'जों रायलायलाया खोथाया बियो आलदा खोथा राजनैतिक बिसयनि खोथा दङ गतिके जों बेवहाय निस्सय आबसुनि भूमिकाखौसो आसा खालामदों आबसुआ जिहेतु माने निरपेक्ष भाबै बिथांमोना जाहाथे बेखौ बेबस्था ग्रहण खालामो जों बेखौ दाबि खालामदोंमोन बर' फरायसाफोरा मोननै बाहागोआव जानो थांगासिनो बन्सु हिसाबै मोनसे एबसु हिसाबै मोनसे दिनैनि बे बुब्लियाव जोङो बन्सुखौ बे थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा
फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।